जोंना 8था दं मोर्चाफ्रा। दा बे 8थानि गेजेराव भारतीय जनता युव मोर्चा माने युथ विं आरो बेयो। दा ओमफ्रायहाय थांनाय 17 सेप्तेम्बराव जोंना मानगोनां नरेन्द्र मदि भारतनि गाहाय मन्थ्रि बिथांनि 74 जोनोम सान जादोंमोन आरो। दा बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांखौ मान बावनो थाखाय बिथांनि मुङाव 17निफ्राय 19 तारिखसिम गासै भारतबर्षआवनो भारतीय जनता युव मोर्चानिफ्राय बे थैदान होनाय हाबाफारिखौ लादों आरो। दा जोङो बोसोरफ्रोमबो जोंनि मानगोनां गाहाय मन्थ्रि बिथांखौहाय श्री नरेन्द्र मदि बिथांखौहाय जों मान बावबोबाय थादों। खारन बिथांनि दैदेननायाव दिनै इन्डिया सारा मुलुगावनो मोजां मुं खामायनो हाबाय आरो। दा जों दिनैसिम खेबब्रै जाबाय ब्लाड डनेसन हाबाफारि लानाया। थांनाय बोसोरावबो जों खालामदोंमोन बे एखे हस्पिटालावनो। ओमफ्राय आरो जों गसाइगावआवबो लांदोंमोन आरो, जिहेतु गसाइगाव साब डिभिजननिफ्रायबो जोंना डनारफोर दंमोन। जों बिथांमोनखौ खावलायनानै गसाइगावआव खालामदों। ओमफ्राय जों बोसोरसेखालि बे बालाजान हस्पिटालावबो खालामदों आरो। दा नैबे जों खेबब्रै जाहैबाय ब्लाड डनेसन होनाया। दिनै जोङो 50 जनसो डनारफोरखौहाय खावलायदों आरो। दासिम होगासिनो दं, 7 जनसो होखांबाय आरो लाइनाव दंबावो आरो माखासे फैगासिनो दं। ओमफ्रायहाय माने बिजेपि होननानै बुङोब्ला आरो युव मोर्चाया भारतीय जनता युव मोर्चाया जिहेतु बिजेपिनिनो मोनसे मोर्चा। बिजेपिया दाथ' सरकाराव दं, खिन्थु सरकार सालायनायनि अनगायैबो हादर सिबियो आरो समाज सिबियो। दा थिग बिदिनो जोङो बिजेपिनि कार्यकर्ताफ्रा थै दान होयो आरो गुबुनफोरखौहाय जोङो इनकारेज खालामो आरो थै दान होनो थाखाय। खारन थै दान होनायखौ जोंनि ओनसोलाव दाबो मानसिफ्रा गियो, माने एवारनेसा बिराद खम आरो। थै होबानो आं थैगोन नामा, लोमजा साजा जागोन नामा, बिदि नङा आरो। थैखौ माने फ्राय बयबो होनो हायो। दा माने 18 बोसोरसोनिफ्राय होनो हायो आरो 65 इयार्ससिम। माने सासे मानसिनाव थैया 4.5निफ्राय 6 लिटारसिमसो थायो। ओमफ्राय दा जोंनि हादराव मोनसे इउनिटआव 350 ml जायो आरो, माने मोनसे समाव लायो आरो। ओमफ्राय दा जेनेबा थैखौ जों मानो होनांगौ, दा बेखौहाय हयथ' हस्पिटालनि बा ब्लाड बेंकनि मानसिफ्रा बांसिन बुंनो रोंगोन, डक्टरफ्रा। खिन्थु जोंनि एक्सपिरियेन्सआव जिहेतु जोंबो खेबब्रै थै दान होनाय हाबाफारिखौ लाबाय आरो जोंबो हस्पिटालाव थांबाय थानाय हिसाबै माने थैनि बिराद प्रयजन जायो आरो। थै मोनैनि थाखाय अनेक मानसि जिउ गोमानो गोनां जायो थिग समाव थै मोनैनि थाखाय। गोबां रोखोमनि पेसेन्टफोरनो थै नांगौ जायो। केन्सार पेसेन्ट, एक्सिडेन्ट जानाय, एनिमिया, आरो आइजोफोरनि बे मा होनो बेखौहाय प्रेगनेन्ट समावहाय आरो डिलिभारि समाव बेफोरबायदि। आरो मोनसे जेनेबा सार्जारि खालामनांगौबा, अपारेसन खालामनांगौबा माने थैनि गोनांथि जायो आरो। ओमफ्राय जोंनि ओनसोलाव दाबो ओरैबायदि दङ, एकदम न'खरनि जोनोमगिरि बिफाबाबो, जोनोमगिरि बिमाबाबो, बा बिदाबाबो बिब'बाबो होनोनो गियो आरो। न'खरनि मानसिनो होद होजानाय नङादां बिदि, खिन्थु होनो हायो। बेखौहाय खालि होग्रा मानसिनिया देहाया मोजां जानांगोन, मुलि जाबाय थानाय बेमार थानाङा। ओमफ्राय बैसोआ बिदिनो 18 बोसोरनिफ्राय होनो आरो जोंनि इण्डियाआव। बबेबा कान्ट्रियाव 16 बोसोर गाहामनिफ्रायनो थैखौ होनो थाखाय माने थुलुंगाखांहोयो आरो। जोंनियाव फ्राय 18 बोसोरनिफ्राय 65 इयार्ससिमनि मानसिफ्रा जोंनि इण्डियाआव थै होयो आरो। ओमफ्राय अजन हिसाबै 40+ बानो जायो, 45 केजिसोबानो आरो बिनि बाराबानो थैखौ होनो हायो आरो। दा दिनै नोंथांमोना बबे हस्पिटालाव थै दानखौ होदों? जोङो दिनैहाय RNB सिभिल हस्पिटाल बेनि ब्लाड बेंकआव जों होगासिनो दं आरो। माने क'क्राझाराव जोंना मेडिकेल कलेज फैनाया फैबाय, खिन्थु ब्लाड बेंक हिसाबै जों मोनथिनायाव दाबो बे मोनसेयानो दं आरो, RNB सिभिल हस्पिटाल होननानै। गतिके क'क्राझार
टाउननि खाथि खालायाव जेसेबां माने थैनि गोनां जायो बा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जेसेबां थैनि गोनां जायो नैबे हस्पिटालावनो लाबोनानै होनो गोनां जायो आरो बा खाथि खाला हस्पिटालाव लाबोनानै एक्सचेन्ज खालामफैनानै जेनेबा खोथाथे खोथा पेसेन्टआ जुदि एमआरएमाव दंबा एमआरएमनि पेसेन्टखौहाय माबा खालामलायाबाबो जायो आरो खिन्थु हस्पिटालनिफ्राय मोनसे लेखा लिरना हरगोन एमआरएमनिफ्राय बा गुबुन हस्पिटालनिफ्राय बेखौ देखायफैनानै ब्लाड बेंकआव होबानो बे जायो आरो